मिन्थिया बे बरादा आंनिफ्राय मा लुबैयो। जेब्ला मोजां खालामनो सानो आंनि लोगोआव गाज्रिसो जायो। मोनसे प्रब्लेमा सल्भ जायोब्ला गुबुन मोनसे गसंफैयो। मानोना बरादानो आंजों लोगो जानो गारबाय जानांगौ। मानोना बियो साननानै लाखाबाय आंखौ प्रब्लेमनिफ्रायनो ओंखारनो होला जानांगौ। जेनबाय आं बे बरादजों गावखौनो गाव। मेंबाय आं साननानै आं जेखौ नांगौ बेखौ मोननोनो थाङा। आरोबाव गोदोर सिमां गैया आंहा। बे फिसा संसाराव गोजोनै थानो हास्थायो। सानफ्रोमबो गाबबायल' थासै नाथाय मिनिनोबो लुबैयो। संसाराव जेनबाय बादि मोनबाय नाथाय दा देरहानायनि फोथायथि गैयै बादि मोनबाय। जेब्लाबो समाव गावखौनो जेननाय बादि बायग्लिनाय बादि मोन्दांथि मोनो। नाथाय दा गासै मोजां जागोनखौ नेना दं आं। नाथाय गिनायबो दं। मानोना नेनानै थानायावनो बे समाबो खारग' दालांथों।